Welcome to my YouTube channel bikgk Studyआव लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो खायनैसो मिथिनो गोनां सोंनायनि फिननाय लानानै फैलायबाय। अब्ला थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सोंलु से बयनिख्रुइबो गिबि खेब ब्लू फिल्मखौ बबे हादोराव बानायग्रोनाय जादोंमोन? फिननाया जाबाय जापान हादोराव। सोंलु नै बबे मुलै एबा टेब्लेट जानानै 30-40 मिनिट गोबाव समहालागै आथोन गोरोबलायनो हायो? फिननाया जाबाय नोंथांमोना बेखौ मिथिनायनि आगोल बेफोरखौ मिथिग्रोना लानाया मोजां। जेरै बे मुलैखौ जेब्लाबो 18 बोसोरनि सिङाव थानाय उन्दैफोरा इउज खालामनो नाङा। नोंथाङा आथोन गोरोबलायनो लुबैब्लाबो जुदि आथोना थेंगाया अब्लासो बे मुलैखौ इउज खालाम आरो डाक्टरनियाव सोंनानै इउज खालामोब्ला बांसिन मोजां जायो। बे मुलैखौ 18 निफ्राय 55 बोसोर बैसोनि मानसिफोरा इउज खालामनो हायो, नाथाय डाक्टरनियाव सोंनानै एबा परामर्श लानानैसो इउज खालाम। बे मुलैखौ सानफ्रोमबो जेब्लाबो इउज खालामनो नाङा। डाक्टरा बुंनाय बायदि इउज खालामनो हागोन। बे मुलैखौ मांखो मोनसेयाव खेबसे एबा खेबनै इउज खालामनो हायो। बेनिफ्राय आरो जेब्लाबो बारा इउज खालामनो नाङा। बेनिफ्राय बांद्राय इउज खालामोब्ला उनाव आथोना थेंगायाबो जानानै थालांनो हागौ। बेनिखायनो साबधान, बांद्राय इउज दा खालाम। बे मोननै मुलिनि मुङा जाबाय नाम्बार 1 आव दं डक्टरेट एक्स 100 mg। बे मुलिया 20 mg, 50 mg आरो 100 mg निफ्राय स्टार्ट जायो। सानफ्रोमबो ल' mg निफ्राय स्टार्ट खालामनो नांगौ। कुइसन नाम्बार 2 आव दं मेनफर्स टेब्लेट। कुइसन नाम्बार 3 आथोनखौ माबायदि अरायसम गोरा राफोद स्ट्रं बानायनानै लाखिनो हायो जाहाथे 50 बोसोर बैसोआलागै स्ट्रं जानानै थायो? फिननाया जाबाय नाम्बार 1 बेसरनि थावजों आरो बेजों लोगोसे सामब्राम गुफुर आरो लं देग्लिनानै मिक्स खालामनानै मालिस खालामोब्ला। नाम्बार 2 हिमकलिन जेल। बे जेलखौ मेडिकेल शपआव मोनगोन। बे जेलजों सानफ्रोमबो मालिस खालामोब्ला आथोना गोरा राफोद स्ट्रं जायो। कुइसन नाम्बार 4 आथोननि फेदाया जोबोर थाबनो गयोब्ला जों बेखौ नेचारेलियै माबोरै फाहामनो हायो? फिननाया जाबाय बेसरनि थाव एबा हिमकलिन जेलजों मांखो मोननैसो आथोनखौ मालिस खालाम आरो बेजों लोगोसे सानफ्रोमबो हराव गाइखेरजों इलाइचि आरो मिश्रि गलायनानै मांखो मोननैसो लों। अब्लानिया आथोना स्ट्रंबो जागोन आरो आथोननि फेदायाबो थाबनो गनाय नङा आरो खेबसेनिख्रुइबो खेबनै खेबथाम आथोन गोरोबलायनो हागोन। कुइसन नाम्बार 5 सानफ्रोमबो आखाइ दाखना लायोब्ला मा खहा जानो हागौ? फिननाया जाबाय जोंनि आथोनाव गोबां फिसा थैनि रोदा थायो। जुदि जों सानफ्रोमबो आखाइ दाखना लायो अब्ला जोंनि आथोननि रोदाया डेमेज जानानै थैनि बोहैनायखौ स्ल' बानायनानै होयो। बे थै बोहैनायानो स्ल' जाब्ला जोंनि आथोना थेंगाया जालाङो। उनाव थाङै गावनि पार्टनारजों आथोन गोरोबलायनो हाया जालाङो। बेनिखायनो सानफ्रोमबो आखाइ दाखनाय हुदाखौ गारनो नांगौ। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो अन्नानै फोरमायहरदो आरो जायफोरा चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दा बाव लोगोफोर। गोजोन्थों।